बिथाङा जोनोम मोनदोंमोन आरो बे सानखालि दुलाराय बर' हारिमु आफादा मेहेरगोनाङै बिथांनि जोनोम सान बा जन्म जयन्तीखौ खुंफुंदों क'क्राझारनि बे कालचारेल कमप्लेक्सआव। थारैनो बेयो बाख्नायथाव आरो दिनैनि सानाव बिथांनि जि सोरगोआरि जिउमा इसोरनि खाथियाव आलो गोजोनै थाथों, आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों। अस्ताद कामिनी कुमार नार्जारीखौ नागारनानै बर' हारिमुनि थांना थानाय आरो थांनाय सम आरो इयुनखौ जों मालाबाबो आबुङै जोङो फुरा खालामनो हाया। बिथांखौ लाफानानैसो बर' हारिमुवा दिनै बे पर्यायाव फैदों। गोबां हारिमुनि बिथिङाव बा मोसानाय दामनाय देनाय बे बिथिङाव हाबा मावग्रा दङ, खिन्थु जेरैबायदि कलागुरु बिष्णु प्रसाद राभा, जेरैबायदि नोङो ज्योति प्रसाद आगरवाला, जेरैबायदि डक्टर भुपेन हाजरिका, अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया गावनि न' बां गासैबो बिथाङा मोनसे समाव त्याग खालामनानै समाज आरो हारियाव बर' माहारियाव मोनसे जावरिखांनाय लाबोदोंमोन। बागुरुम्बा मोसानाय दामनाय देनायखौ ओरैबायदि मोनसे पर्यायाव लाबोदोंमोन जायनि थाखाय 1952 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय भारतनि इन्डिया गेटआव रिपाब्लिक डेआव बागुरुम्बाखौ दिन्थिनानै बेस्ट एवार्ड मोननो हादोंमोन आरो मुलुगनि भारतनि मानसिफोरा बाख्नायजानाय मोनसे महराव बर'नि मोसानाय बागुरुम्बाखौ बर' हारिनि मोसानाय होननानै बिथाङा गायसननो एस्टाब्लिश खालामनो थाखाय जिखिनि हाबा मावदोंमोन बे जोंनि थाखाय अरायबो अमर थैनो रोङै जानानै थागोन। नैथि खेबाव बिथाङा वेस्ट बेंगलनिफ्राय बागुरुम्बा मोसाहैबावदों आरो इन्दिरा गान्धीया प्रधान मन्त्रि थानाय समावनो बिथाङा मोसाहैदोंमोन आरो बियो जोंनि थाखाय जेब्लाबो गोग्गाथाव। दा बेखायनो बिथांनि माखासे थांखि हाबा मावलांनाय कन्ट्रिबिउसन बेखौ जों अराय गोसोखांनांगोन, इयुन जोलैया सोलोंनांगोन। दुलाराय बर' हारिमु आफादा बागुरुम्बाजों लोगोसे गुबुन गुबुन मोसानायखौ मोनसे सिस्टेमाव लाबोनायनि थाखाय दिनै हाबा मावदों आरो बिनि गेजेरजों दिनै बर' हारियाव इयुन जोलैनियाव बागुरुम्बा आरो गुबुन गुबुन मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायखौ लानानै दिनै मोनसे रिभलिउसन फैदों आरो हारिमुवा जेब्ला गोथाङै थागोन मोनसे हारिया गोथां जानानै थागोन। हारिमुवा जेब्ला डरमेन्ट जागोन हारि मोनसेया गोथां होननानै गावखौनो आइडेन्टिटि लानो हानाय नङा। खारन हारिमुवा गावनि आंगो, बियो जोंनि जोनोम आरो थैजों सोमोन्दो थानाय आरो बेखायनो हारिमुखौ नागारनानै मोनसे हारि थांना थानायनि सिमांखौ जों मालाबाबो साननो हाया आरो बेखौ दिनै मोगथाङाव महर होनायनि थाखाय बयबो हाबा मावदों। दा बेखायनो दिनैनि साना जोंनि थाखाय मोनसे सिगनिफिकेन्ट दे, गोसोखांथाव सान आरो इयुनाव अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि लामा दिन्थिलांनायजों हाबा मावोब्ला बर' हारिया बे मुलुग दरबाराव आरोबाव रासिनै मुलुगनि गुबुन गुबुन खनायाव जों जे बर' आरो बर'नि मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बागुरुम्बानि माखासे फिचार्स बैखिष्टफ्रा मा बेखौ जोङो आबुङै आरो जोङो रोखायै दिन्थिफुंनो थाखाय हागोन आरो मुलुगा जोंखौ बयबो सिनायगोन आरो मुलुगा जोंखौ बुजिनो नाजागोन। गोजोन्थों। एकर्ड बायदियै 10टा कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि जि बाथ्रा दङ बेखौ लानानै आसाम सरकार, बिटिआर सरकार पर्यायाव खेबनै खेबथाम गोबां खेब मेल मिटिं जालांबाय। माखासे बेयाव गाइडलाइन बा एक्टखौ लानानै बेयाव जेंना नुजादोंमोन आरो जों मिथिदों जे जि कनफारेन्सनि बाथ्रा, एस्टाब्लिशमेन्टनि बाथ्रा, जयनिंनि बाथ्रा, माखासे जिखिनि बेयाव स्ट्रिक्ट गाइडलाइन्स दंमोन जायनि थाखाय बे कलेजफोरा नर्मेल प्रभिन्सियेलाइजेसनाव थानांगौमोन, दिनै बेखौ कनसिडार खालामनाय जादों, बेखौ गैया खालामनाय जादों आरो जायनि थाखाय मोनथाम क्राइटेरिया लानानै दिनै प्रभिन्सियेलाइजेसननि प्रक्रिया सोलिगासिनो दङ आरो बेखायनो जोङो खावलायदों, जों दाबि दैखांदों जे खोब गोख्रैनो नैबे नभेम्बर दाननि गेजेरावनो 10टा कलेजनि प्रभिन्सियेलाइजेसना जानांगौ। एनादार जिखिनि 16टा कलेज थालांबावगोन बेबो जानांगौ आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना अट'मेटिकेलि स्टार्ट जागोन। दा बेखायनो जों खावलायदों, मोनबा जिल्ला दङ, मोनबा जिल्लायाव निड बेस्ड हायार इडुकेसननि इनस्टिटिउसननि जि गोनांथिखौ नायनानै जाहाथे बेयाव इकुवेल डिस्ट्रिबिउसन खालामनानै बयनोबो समान मर्यादा होगोन आरो जायफ्रा थालांगोन बिथांमोनाबो प्रभिन्सियेलाइजेसन प्रक्रियायाव हाबगोन आरो बेखौ हाबहोनांगौनि थाखाय बर' थुनलाइ आफाद एबसुआ सरकारजों सावरायनांगौ, दाबि होनांगौ, जोंनि लेभेलाव जि मावनांगौ जों मावनांगौ। गोजोन्थों।